प्रमोद बर'आ दिनै हटेल पलिटिक्सजों दिनै बिथाङा सरकार खालामदों। बेयो प्रमोद बर'नि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा। प्रमोद बर' बायदि मानसिया एकर्ड खालामग्रा मानसिया दिनै हटेल पलिटिक्सजों दिनै जोंनि बिटिसिखौ बिथाङा सालायबाय थादों। जिहेतु प्रमोद बर' बिथाङा जोंनि इयुननि थाखाय दिनै बिथाङा मोनसेबो खामानि मावनो हायाखै। बिथाङा जोंनि आउट अफ बिटिसिआव थायो, रङियाव थायो बिथाङा। अब्ला बिथाङा जोंनि बिटिसिनि दुखुखौ बहा नुनो? खुलुमबाय, आं दुफां बर'। दिनैनि नैबे गोथार बुब्लियाव जोङो बिटिसिनि बारग' चिफ सार हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव दिनै जोङो बिपिएफ दोलोआव जोङो दिनै जगदान जाबाय। आं हिसाबै गोदो इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन। बेनो रिजोना, जिहेतु जोङो मानगोनां दानि आथिखालनि बिटिसिनि चिफ प्रमोद बर' बिथांनि माखासे जे खोथा होनाय माखासे थांखिफोरखौ लानानै जोङो प्रमोद बर'खौ सापर्ट खालामदोंमोन। हाजार हाजार इयुथफोरा दिनै प्रमोद बर'नि थाखाय जयनिं जादोंमोन। नाथाय दिनै जोङो दिनैनि बेलायाव जोङो मोनथिनो मोनबाय, जिहेतु प्रमोद बर'आ जोंनि माखासे इयुथफोरखौ मावनायजों नङा, बिथाङा खोथाजोंल' दिनै खोथा होनानै दिनै 5 बोसोर बारलांनो हमबाय। बेवहाय जोङो दिनै मोनसे थिरांथा लाबाय, जिहेतु प्रमोद बर' बिथाङा जोंनि इयुननि थाखाय दिनै बिथाङा मोनसेबो खामानि मावनो हायाखै। दिनै बिटिआर एकर्डनि थ्रुयै जिखिनि इमप्लिमेन्टेसन जानो गोनांमोन बिथाङा दिनै मोनसेबो जाफुंहोनो हायाखै। बेखायनो जों दिनै इयुथफोरा दिनै मोनफ्रोमबो कमिउनिटिनिफ्राय दिनै बेंगलि, बर', राभा, नेपालि, मुस्लिम माइनरिटिनिफ्राय दिनै जोङो इयुथफोरा लोब लोब ओंखारबोनो गोनां बायध'ता जादों। दिनै प्रमोद बर' बिथांखौ दिनै बिथाङा जे दिनै इयुथफोरखौ खोथा होनानै मानो थाखाय खामानिखौ मावनो हायासै? जों इयुथनि लुबैनाया दिनै हाग्रामा महिलारिया दिनै 17 बोसोराव बिथांनि जिखिनि खामानि मावनाय बेनिख्रुइ बांसिन दिनै प्रमोद बर'आ बांसिन मावनो हाबावथों। जों बेखौ प्रमोद बर'खौ लुबैदोंमोन आरो बेखायनो बिथांखौ जों सापर्ट खालामदोंमोन। हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों, हाग्रामा महिलारिया CIT बानायदों, मेडिकेल कलेज बानायदों। बेनिख्रुइ बांसिन गोजौआव दिनै प्रमोद बर'आ जेरैखि एकर्डनि गेजेरजों जे जानो गोनां मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि, NIT, ट्राइबेल इउनिभारसिटि बेफोरबायदिखौ जाहाथे प्रमोद बर'आ बानायनो हाथों आरो बेवहाय माखासे इयुथफ्रा दिनै इंगेज जानो हागौमोन, माखासे इयुथफ्रा दिनै साख्रि मोनगौमोन। बे थांखिखौ, बे मिजिंखौ लानानै जों प्रमोद बर'खौ सापर्ट खालामदोंमोन। नाथाय दिनै सरकार जोबनोसै, बिथाङा दिनैसिम बेफोर खामानिखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै। मानो थाखाय हायाखै? बेखायनो जों इयुथ हिसाबै दिनै बिथांखौ सोंखारिदों, नोंथाङा जुदि बेफोर खामानिखौ मावनो हायाबा नोंथाङा थारैनो गावनि जि बिटिसिनि चिफ बेनिफ्राय नोंथाङा रिजाइन होनांगौ आरो बेवहाय गोदान मानसि सोनानै जाहाथे बिटिआर एकर्डजों जिखिनि इमप्लिमेन्टेसन जानो गोनां बे जाहाथे गुबुन सासे लिडारजों दिनै जाफुंसारनो हायो। जों बेखौ नोंथांनिसिम खावलायदों। दिनै इयुथ हिसाबै नोंथाङा मा खालामखो? नोंथाङा माखासे मिशन मुं लादोंमोन। दिनै नोंथांनि मा मोनसे मिशना साक्सेस जाखो? दिनै नोंथांनि जि मोनसे मिशन लादोंमोन बेयो टटेलि फेलर होननानै जोङो बुंनो नांगोन। दिनै नङाब्ला दिनै लोब लोब इयुथफोरा दिनै मानो ओंखारबोखो? दिनै जोङो मोनथिगौ, जोङो एसे आन्दाज खालामनानै नायबाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव दिनै मा फारागथि दङ। थारैनो जोबोद फारागथि दङ। दिनै हाग्रामा महिलारिया खोथाजों नङा, बिथाङा मावनायजों खामानि मावबोदोंमोन। गोदोसोनानै थानाय जोंनि जे बिटिसि बेखौ बिथाङा 17 बोसोराव गोबां जौगाफुनाय लाबोदों, डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बिथाङा। बेखौ जों दिनै नोजोर होनानै मोनथिबाय। बेखायनो जोंनो प्रमोद बर'नि गोनांथि नङा बिटिसिआव, जोंनो हाग्रामा महिलारिनि गोनांथि। बेखायनो जोङो लोब लोब इयुथफोरा दिनै हाग्रामा महिलारिखौ फिन खनसे बिटिसिनि चिफ हिसाबै जोङो लुगैदों। दिनै बेसेबां साख्रिनि पस्ट दङ दाबो दिनै बिटिसिआव, दिनै प्रमोद बर'आ मानो होनो हायाखै? दिनै बिथाङा अनलि एडभार्टाइजमेन्टल' होयो, नाथाय बिथाङा जों साख्रिनि जि रिजाल्ट बेखौ दिनैसिमबो बिथाङा होनो हायाखै। बिथाङा फ्रि कारापसननि खोथा बुङोमोन। दिनै बोरै फ्रि कारापसनखौ जोङो दिनै मोनसे बुकआव दिनै जाय बुकआ दिनै 500 दाम बेखौ जोङो 15,000 लानाय खोनादों। बेफोर दिनै मानि थाखाय जाबाय थादों? दिनैसिम प्रमोद बर'आ जिखिनि कारापसन जाबाय थादों बे कारापसनखौ दिनै मानो संदाननो हायाखै? दिनै जाय मानसिफ्रा कारापसन खालामदों बिथांमोननो साजा होनो हायाखै। बेखौ जों प्रमोद बर'खौ गोख्रों खावलायदों। बिथाङा फ्रि कारापसन नाम लादोंमोन, बिथाङा फ्रि कारापसननि खामानि माव। दिनै जों माखासे जायगाफोराव नुबाय थादों कारापसनानो कारापसन। बेखायनो प्रमोद बर' बिथांखौ जों खावलायदों, नोंथाङा जुदि बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनो हायाबा, बिटिआरनि इमप्लिमेन्टेसननि खामानि मावनो हायाबा नोंथाङा जिरायनांगौ। दाखालि बय दिल्लीयाव जोङो बड'फानि जों मुसुखा बेखेवदों, लामा बेखेवदों, ग्रेट, नोंथांखौ जों खुलुमो। बिनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावदों। नाथाय बेवहाय जे अमित शाहआ दिनै बेवहाय एटेन्ड जानानै बिथाङा जे बुंबाय बिटिआर एकर्डजों जिखिनि इमप्लिमेन्टेसन जानो गोनां, डेभेलप जानो गोनां बियो 96% जौगाबाय। दिनै माखासे मानसिफोरखौ जोङो इउपिपिएलनि माखासे मानसिफोरखौ बेवहाय आखाइ खबनाय नुबाय। जों सानदोंमोन इउपिपिएलआव माखासे गोरों मानसिफोरा दङ। बिथांमोना माखौ नुनानै माबोरै 96% जौखोन्दो जाफुंखो दिनै बिटिआर इमप्लिमेन्टेसना? मानो थाखाय आखाइ खबखो? बिथांमोना जाम्बा नामा, लेखा गोरों नङा नामा? बिथांमोनाथ' मोनथिगौमोन। बिथांमोना बुंनांगौमोन, नङा अमित शाह जी, जोंनि बिटिसिआव 96% जौखोन्दो खामानिया जायाखै।
दिनै 20% जायाखै बिथांमोना बे खोथाखौ बुंनांगौमोन नाथाय बिथांमोना बे खोथाखौ बुंनायनि लेखायै उल्थासो बिथांमोना आखाइ खबनानै बिथांखौ बरायदों बेयो जोबोद लाजिथाव बाथ्रा बेयो इउ पि पि एलनि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा बिटिसिनि रायजो राजाफोरनि सिगां मोनसेल' खावलायो प्रमद बर'आ जोंनि बिटिसिआव बिथाङा जोंनि बिटिसिनि आन्दाराव थाया बिथाङा जोंनि आउट अफ बिटिसिआव थायो रङियाव थायो बिथाङा अब्ला बिथाङा जोंनि बिटिसिनि दुखुखौ बहा नुनो बिटिसिनि समस्याफोरखौ बिथाङा बहा नुनो बिटिसिनि प्रब्लेमफोरखौ बिथाङा बहा नुनो जिहेतु बिथाङा आउट अफ बिटिसिआव थायो बिथांखौ जोङो आउट अफ बिटिसिआवनो थिनहरनांगौ दिनै जोंनि बिटिसिनि मानसिखौ हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बिटिसिखौ सलायनो होनांगौ आरो दिनै जों मिन्थिनो मोनो हाग्रामा महिलारि सारखौ रायजो राजाफोरा गनायदोंमोन बिथांखौ सापर्ट खालामदोंमोन नाथाय प्रमद बर'आ दिनै हटेल पलिटिक्सजों दिनै बिथाङा सरकार खालामदों बेयो प्रमद बर'नि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा प्रमद बर' बायदि मानसिया एकर्ड खालामग्रा मानसिया दिनै हटेल पलिटिक्सजों दिनै जोंनि बिटिसिखौ बिथाङा सालायबाय थादों बियो बिथाङा जोबोद लाजिथाव बाथ्रा बिथाङा बेखौ लाजिनांगौ जिहेतु सासे बिथाङा लिडार दिनै बिथाङा ससियेल वर्कारमोन दिनै बिथाङा संगदन खालामग्रामोन बिथाङा संगदन खालाममोन दिनै बिथाङा गादि लुबैया होनना बुंदोंमोन दिनै बिथाङा मानो गादि लानानै जिरायखो जोबोद लाजिथाव बाथ्रा प्रमद बर' बिथांखौ आं सोंखारिदों